Hai लोगोफोर गिबियावनो गासिनिसिमबो बरायहरनाय थाबाय। बे समाव आं दंफैयो जोंहानि फोथारबारियाव। जोंहानि फोथारबारिनि खाथियाव मोनसे समायना बेसर बागान दं। बेसर बागानजों लोगोसे आलु नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन। आंनि बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो, दसेनि उनाव नुनो मोनगोन। Motor bagan. Motor bagan. Logokan. Besor sudah ibu. Besoran aja. Oh iya, motor sana kayak ini. Besor bagan goजा। बेसर बागान बायदि नुदों लोगोफोर जोंनि गामिनि बेसर बागानखौ नाय, समायना रमायना। ओरैबायदि समायना, नायबाथाय नायबाय थाथावथाव। ओरैबायदि गुवार जेथिंबो बेसर बारिल'। खाथि खाथि हाग्रा दं दै, मैदेरबो फैयो। मैबो दङ, मोख्राबो दङ। नोंथांमोना माबायदि नुदों बेसर बागानखौ? ओरैबायदि समायनाखा। ओरैबो दं बेसर बागान, ओरैबो दं बेसर बागान। आलुबो दं। नोंथांमोना माबायदि नुखो? नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायबाय थागोन जोंनि बेसर बागानखौ। समायना रमायना बेसर बारि, बेसर बागानखौ नाहर। बेसर बागान समायना। नायलांबाय था नोंथांमोना बेसर बागानखौ। आरो आलु बागानखौबो देखायगोन, आरो बेसरखौबो देखायगोन। बेसरखौबो देखायलांबाय थागोन, आलु बागानखौबो। फोथारबारि हाग्रा गेजेराव दंफैयो। जेथिंबो हाग्राल' गोजा। ओरैबायदि समायनाखा बेसर बागाना। नै माबायदि नुदों लोगोफोर, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जाना दं बेसरा, जाथावथाव जि मोजां जाना दं नै लोगोफोर। ओरैबायदि मद' जाना दंखायो बेसरा बियो। जों दा न'आव थांनोसै, मोनाबायबो लोगोफोर। ओरैबायदि जोंनि गामि खाथियाव हाग्रा दङ। आं देखायबावनो सानदों, थांदोंमोन आंनि लास्ट मटर बागान। माबायदि जायो जोंनि मटरा, नायलांबाय था। मटर नैलाय मटरा। केमेराबो मोजां नङा।